दिनैनि नायथोननि गिबि गोदान सोदोबानो जाहैबाय थैमुङारि। नोंथाङा बे थैमुङारि सोदोबखौ जुदि सेफायोब्ला बेवहाय नोंथाङा थै सोदोबखौ नुनो मोनदों। दा जा बेयाव मुङारि सोदोब दङ। बे मुङारि सोदोबा आसलते बबेनिफ्राय फैदों? बे मुं सोदोबनिफ्राय फैदों। मुंखौ जेब्ला जों एडजेक्टिभ खालामनाय जायो, थाइलालि बानायनाय जायो, अब्ला जों बेखौ मुङारि होननानै बुङो। अब्ला थैमुङारि सोदोबा माबोरै फैदो? थै दाजाब मुं बे मोननैनिफ्राय फैदों। थै होननानै बुंनाय माने बेयो आसलते मोनसे भार्ब। बेयो थै माने थैनाय, मुं माने मुं बिमुं। थैनायनि उनाव सोरनोबा बिमुं होनाय जायोब्ला, थैनायनि उनाव सोरनोबा माबा मोनसे बान्था होनाय जायोब्ला अब्लानिया जों होननानै बुङो थैमुङारि होननानै बुङो। अब्ला बेखायनो थैमुङारिनि इंराजिया जाहैगोन पस्ट हिउमासलि। पस्ट हिउमासलि। पस्ट माने जाबाय उन, हिउमासलिनि ओंथिया जाबाय हिउमास सोदोबनिफ्राय फैदों। बेयो थैनायखौ बेयो बुजायो। बिदिन्थि हिसाबै डक्टर भुपेन हाजरिका बिथांनो थैनायनि उनावसो भारत रत्न बान्थाखौ होनाय जादोंमोन। थ' बे बेलायाव जोङो बिथांनो थैमुङारि बान्था होनाय जादोंमोन होननानै जों बुंनो हायो। आसा खालामो नोंथाङा बुजिबाय। दानिया फैदो गुबुन मोनसे गोदान सोदोबाव। गुबुन मोनसे गोदान सोदोबा जाहैबाय फरायथौ। फरायथौ सोदोबा बे फराय सोदोबनिफ्राय फैदों। फराय दाजाब थौ, थौ सोदोबा बेयो गोथौ सोदोबनिफ्राय फैदों। बबेबा आयदानि सायाव नोंथाङा जुदि गोथौयै जुदि फरायसङो, बेनो जाबाय फरायथौनाय। थ' बेखायनो फरायथौनायनि ओंथिया जेबो नङा, आसलते बेयो स्टाडि खालामनायखौ बुजायो बा बियो रिसार्च बायदिसिना खालामनायखौबो बुजायो। बेयो बिदिन्थि हिसाबै बावैसो जोंनि बर'नि खायसे गेदेमा सुबुंफोरा, खायसे लिरगिरि बिथांमोना नरवेनि बड' होननाय मोनसे ओनसोलाव थांनानै फरायथौहैबाय जे बड' होननाय बै जायगाया जोंनि बड' आसामाव थानाय बर' सुबुंजों माबा सोमोन्दो दङ नामा, बेनि बागै बिथांमोना फरायथौहैबाय। थामथि गोदान सोदोब लादो बेवहाय, बेनो जाहैबाय सावराय बिदां। सावराय बिदाङा जेबो नङा, बे आसलते जोङो थेसिस होननानैबो बेखौ बुंजायो। बबेबा सावरायमायाव, बबेबा सेमिनाराव थांनानै थेसिस जेब्ला फरायहैगोन, अब्ला नोंथाङा बर' रावाव सावराय बिदां फरायहैदों होननानै नोंथाङा बुंनो हागोन। नेक्स्ट गोदान सोदोबा जाबाय रांबावजा। बे सोदोबखौ नोंथाङा जुदि गुवारै फुवारोब्ला माबायदि मोनगोन? रां, रां माने फैसा। बाव, बाव, बाव माने जाबाय बावनाय। जा माने बावजानाय रां। थामहिनबा जों बुंनो हायो बेखौ बावजानाय रां। बेनो जाबाय रांबावजा। थामहिनबा जोङो आथिखालाव बेखौ बाजेट होननानै जों मिथियो। बबेबा मोनसे रायजो एबा बबेबा मोनसे हादोराव एसेम्ब्लियाव बाजेटखौ बिथांमोना जेब्ला होयो, अब्लानिया जोङो बे सोदोबखौ बाहायो। बे बाजेट सोदोबानो जाहैबाय बर'आव रांबावजा। दानिया नेक्स्ट गोदान सोदोबाव फैदो, बे जाबाय सोलोंदाव सम। बे सोलोंदाव सम, सम माने नोंथांमोनहा मिथिखागौ टाइम। बे सोलोंदाव सोदोबा माबोरै फैदों? सोलों दाजाब दाव। सोलोंदाव माने सोलोंजेननाय। सोलोंदावनि ओंथिया जाबाय सोलोंजेननाय। जिथु सोलोंजेननाय समानो जाहैबाय सोलोंदाव सम। सोलोंदाव समखौ जों माब्ला बाहायो? जेब्ला नोंथाङा BEd लायो, जेब्ला नोंथाङा BEd फरायो बा नोंथाङा MBBS फरायो, अब्ला BEd फरायनाय समाव नोंथाङा गेजेर समाव मोनसे इन्टार्नशिप पिरियड मोनगोन। नोंथाङा इन्टार्नशिप, बै पिरियडआव मा जायो? जाय BEd फरायो, बै BEd फरायनाय फरायसाया मा खालामो? बबेबा स्कुलाव थांनानै बिसोरो प्रेक्टिकेलि फोरोंनायनि एक्सपिरियेन्सखौ बिसोरो लाहैयो आरोखि। अब्ला बै समखौ मा बुङो? सोलोंदाव सम होननानै बुङो। BEdनि सेथि बोसोराव नोंथाङा सोलोंदाव सम खनसे मोनगोन आरो नैथि बोसोराव सोलोंदाव सम खनसे मोनगोन। थिग बेबायदिनो जेब्ला MBBS फरायो, MBBS पास खालामनाय फरायसाफोरा इन्टार्नशिपआव थांनो गोनां जायो। थ' बेबो मोनसे रोखोमनि सोलोंनायनि सम। अब्ला नोंथाङा बुजिबाय, सोलोंदाव सम माने जेबो नङा, बे इन्टार्नशिप पिरियडखौ बुंनाय जादों। नेक्स्ट गोदान सोदोबानो जाबाय नायथुन। बे नायथुन सोदोबखौ नोंथाङा मोजाङै बिजिरबा नुनो मोनगोन, बेयाव नाय दङ, बेयाव थुन दङ। थ' नायथुन सोदोबखौ नोंथाङा बुजिनो थाखाय सावथुन सोदोबखौ नोंथाङा गोसोआव खोख्लै। साव माने जाबाय सावगारि, थुन माने जाबाय थुननाय। मोनसे फिल्म बानायोब्ला बै फिल्मखौनो जों मा होनना बुङो? सावथुन होननानै बुङो। थ' बेखायनो बेयो मा जागोन? नायथुन माने जेबो नङा, बे जागोन भिडिअ' जागोन। थ' भिडिअ'खौ आथिखालाव नायथुन होननानै बुङो। बे नायथुननि सिङाव सावथुनाबो फैगोन, एलबामफोराबो फैगोन। अके। गुबुन मोनसे गोदान सोदोबा जाबाय बाहायथुन। बेयाव नायदो, इयावबो मा दङ जोंनिया? बाहाय सोदोब दङ। बाहाय माने एप्लाइ खालामनाय। थुन माने बेबो नायथुन, सावथुन बेबायदिनिफ्रायनो फैदों। थ' बेखायनो बाहायथुन माने जेबो नङा, बे जाबाय एप्लिकेसन बा एप्स होननानै जे बुङो जोङो। मबाइलाव जोंना खायसे एप्स थायोना, फेसबुकआबो मोनसे एप्स, वाट्सएपबो मोनसे एप्स,
माने जों मबाइलाव जों बेखौ बाहायो आरो बेखायनो बेफोरखौ जोङो बाहायथुन होननानै बुंदों एप्स माने जेबो नङा एप्लिकेशन्सखौ बुजायो अके जायखौ जोङो जोंनि मबाइलाव बाहायनो हायो ससियेल मिडिया हिसाबै बाहायनो हायो बा खायसे खामानि मावनो थाखाय जों बाहायो बेफोरनो जाहैबाय बाहायथुन अब्ला खनसे बुंबोदो दिनैनि गोदान सोदोबफोरा मा थैमुङारि बे जाबाय पस्ट हिउमासलि थैनायनि उनाव जेब्ला सोरनोबा बान्था बा बिमुं होनाय जायोब्ला बेखौ जोङो थैमुङारि होननानै बुङो फरायथौ माने स्टाडि खालामनाय रिसार्च खालामनाय गोथौयै फरायनाय गोथौयै नायसंनाय सावरायबिदां बे जाबाय थेसिसखौ बुंनाय जादों नोंथाङा जेब्ला बबेबा सावरायमाव थांनानै नोंथांनि थेसिसखौ फरायहैनाय बेखौ बुंनाय जादों रांबावजा माने बाजेट सोलोंदाव सम इन्टार्नशिप पिरियडखौ होननानै बुंनाय जादों नायथुन माने भिडिअखौ बुंनाय जादों बाहायथुन माने एप्स बा एप्लिकेशनखौ बुंनाय जादों अब्ला आसा खालामो दिनैनि नायथुनाव नोंथाङा बेफोर खायसे गोदान सोदोबफोरखौ मोनथिबाय बेनि उननि नायथुनाव बेबायदिनो खायसे गोदान सोदोबफोर लानानै फैबावगोन अब्ला दिनैनि थाखोखौ एसेबां फोजोबबाय गोजोन्थों